खानो नागिरदों जोंहा फान्थाव एम्बुआ मोनजोब्बाय ओमफ्राय बिलाइआनो गैला ओमफ्राय सिगांहाय जाजोब्बाय नालाय खानानै जाजोब्बाय ओमफ्राय दायो फिसा फिसा जाबाय एकदम दा फिसा फिसाल'सै बिफाङा थैलांसै नालाय ओमफ्राय खानानै जायै जायै फुवा नुजोब्बाय जिउआनो जोबनोसैयाव फिथाइया फिसा फिसा जाजोब्बाय नै हनै आइया खागासिनो बिराद गुवारमोन दायो बेखौहाय बाजाराव लांनो खादों बिनि बिफांया सिरिलाबायनानै थाजोब्बाय फिथाइया बिराद मोजां फिसा फिसा जाबायना गोमोन गोमोनथार बाथोन सावनानै जाबा गोथावथार ना